बे ब्लग भिडिअनि गेजेरजों मोनसे खास बाथ्रा आङो नोंथांमोनजों सावरायगोन। बेयो उन्दै गेदेर आरो बांसिन बिमा बिफाफोरनि थाखाय बे बाथ्राया मस्ट इम्परटेन्ट होननानै आं सानो आरो जागोन होननानै आं सानो। दा नोंथांमोना खोनासंलांबाय था बा नायलांबाय था आंनि भिडिअखौहाय, जाहाथे नोंथांमोना स्किप खालामालासे जोबजासे आंनि बे भिडिअखौ नायो, अब्ला नोंथांमोनाबो एसेब्लाबो मोजाङै बुजिगोन आरो नोंथांमोननि सायावहाय जायफोर बिमा बिफा बिथांमोननि थाखाय एसेब्लाबो बिहोमा होगोन होननानै आङो आसा खालामो। बांसिन आङो गथ'नि बिमा बिफाफोरनि थाखाय आङो बे भिडिअखौ लाबोदों। दिनैनि दिनाव बा दिनैनि बे मोनसे ग्लबेलाइजेसन मुगायावहाय आंखाला मा बे बाथ्राखौ उन्दैनिफ्रायनो गाव गावनि फिसाफोरनो फोरों। नोंथांहा थोजासे दोहोननि गोनांथि दङब्लाबो एबा नोंथाङा थोजासे दोहोन दङब्लाबो आंखाला मा बेनि मोन्दांथिखौहाय गावनि फिसानो मोनदांहो। नङाब्ला नोंनि थाखानाय दोहोना, जेसेबांनाखि नोंहा थाखानाय दोहोन दङ, बियो जोबलांनो थाखाय गोबाव समबो नांनाय नङा। जुदि नोंनि फिसाया आंखालनि सोमोन्दै मिथियाब्ला, नोंनि थाखानाय दोहोनफोरखौ मोजाङै बाहायनो रोङाब्ला एबा मोजाङै मेनेज खालामनो रोङाब्ला, नोंनि थाखानाय दोहोनाबो जोबलांनो थाखाय बारा गोबाव सम नांनाय नङा। बेखायनो नोंथाङा गावनि फिसानोहाय, नोंथाङा थोजासे दोहोननि गोहो दङब्लाबो नोंथाङा गावनि फिसानो बे आंखाला मा बेनि सोमोन्दै मोन्दांथिखौ हो, आंखालनि मोन्दांथिखौहाय मोनदांहो। नोंथाङा थोजासे दोहोन दङब्लाबो नोंथाङा सासे एटिएम नङा। नोंनि गथ'आ एटिएम कार्ड लानानैहाय, जेरै एटिएम मेसिनावहाय एटिएमखौहाय सोनानैहाय कड दाबायना होयोब्लानो फैसाया मेसिननिफ्राय गबोग्रा, बेबायदि एटिएम मेसिन नङा। नोंथाङा मानसिसो। एबा नोंनि बिमाया गंसे जादु गोनां आलारि बाथि नङा। माबा मोनसे नांगौब्लानो, माबा मोनसेखौहाय जुदि नांगौ गोनांथार जायोब्लानो समनि गेजेरावनो हरखाब जादु मोनसे मेजिक बायदि बानायनानैहाय नोंनो होनो हानाय मोनसे जादुनि आलारि बाथि नङा। नोङो मानो होनना बुङोब्ला नोंथाङाबो सासे मानसिसो। बियो माबा मोनसे नागिरगोन, बेखौनो मोनहोनो हानाय नोंनियाव गोहो गैया। उन्दै समावनो एबा देरफुनाय समावनो आंखालनि मोन्दांथिखौहाय नों गाव गावनि फिसानो मोनदांहोआब्ला, बियो मानसि जानो हानायनि, देरोब्ला उननि समाव मानसि जानो हानायनि गोहोआ खम जागोन एबा खमायलांगोन। जुदि बियो एबा नोंनि गथ'आ आंखालनि मोन्दांथिखौनो जुदि मिथियाब्ला, आंखाला मा बेखौनो जुदि हमदांनो हायाब्ला, बे नोंनि गथ'आ सानसे समाव नोंनि थाखानाय दोहोनखौ फोजोबस्रांनो थाखाय गोबाव सम नांनाय नङा। नोंहा थोजासे दोहोन थानाय समावहाय नोङो गावनि बिसि आरो गथ' गथायखौ लानानैहाय गोजोन न'खर दादोंब्लाबो, नोंनि गथ'नि इयुन फिउचारा बा नोंनि गथ'आ जेब्ला न'खर जायो, अब्ला नोंनि गथ'नि न'खरावहाय नोङो सान्थिखौ नुहैनो हानाय नङा एबा नुनो मोननाय नङा, जुदि नोंनि फिसाया आंखालखौ मोन्दांथियाब्ला। नोंनि गथ'नो जिउनि मोन्दांथिखौ फोरोंनाया एसेल' फोरोंनाय एबा अननाय नङा। बुंनो थाङोब्ला गोबां अननायखौसो फोरमायगोन नोंनि गथ'नि थाखाय। मानोना नोंथाङा बे नोंनि गथ'नि साखाथियाव जेब्लायबो थानो मोनाबो जानो हागौ। सानसे समाव, उन्दै समाव नोङो गावनि गथ'खौ लाना फेदेरगोन, खिन्थु समजों लोगोसे नोङो बे नोंनि गथ'जों जेब्लायबो थानो मोनाबो जानो हागौ। अब्लानिया नोंनि गथ'आ बे संसारनि सुगोनां लामाखौ हारसिङैनो बारनो हानाय जानांगोन। आंखालनि मोन्दांथिखौहाय बियो बुजियोब्ला, आरोबाव आंखालनि मोन्दांथिखौ बियो जुदि बुजियाब्ला, नोंनि गथ'आ बे संसारनि सुगोनां लामाखौहाय हारसिङै बारनांगौआ गोरलै बाथ्रा नङा। संसारावहाय जेब्ला आगान होगोन, अब्ला बियो गावनि संसाराव गोबां खस्थ' मोनगोन आरो उन दाहा सैनो गोनां जागोन। ओंखायनो नों नोंनि गथ'नोहाय उन्दै समावनो फोरों, फारसेनिफ्रायनो फोरों। आरो नोंनि गथ'नो बेखौबो फोरोंदि गासैखौबो संसाराव समजों लोगोसे नांगौ जायोब्लानो, नागिरब्लानो मोनो बे नङा। आरो गासैखौबो समजों लोगोसे नांगौ जायोब्लानो नागिरब्लाबो मोना। आरो गासैखौबो
मोनजोबनांगौनिबो गोनांथि गैया संसाराव। बेखौबो नोङो गावनि गथ'नो मोजाङै फोरमाय एबा फोरोंनानै हो। गासैखौबो मोनजोबोब्लाबो नोंनि गथ'नि लाइफआ मोजां जानाय नङा, एबा मानसिया संसाराव हास्थायनाय मानिखौनो मोनजोबोब्ला मोजां गियान गुन थानायबो नङा होननानै साननो हागौ एबा सानजायो। गोब्राब मावनानै मोननाय दोहोननि सोमोन्दैबो नोंथाङा गावनि गथ'नो फोरमाय, गावनि गथ'नो बिजिरथि हो। गोब्राब मावनानै मोननाय दोहोना बेसेबां दि बेसेन गोसा जायो बेनि सोमोन्दै फोरों। आरोबाव गावनि मोदोमखौ एबा आखाइ आथिं बाहायालासिनो ओरैनो मोननाय दोहोना बेसेबां बेसेन गोनां जायो, बे मोननैनि गेजेराव गोबां फारागथि दङ। बेनि सोमोन्दैबो नोंथाङा गावनि गथ'नो फोरों। आरो गथ'फोर एबा लाइमोनफ्रा जायफ्रा बे आंनि भिडिअखौ नायदों, नोंथांमोनाबो दानिफ्रायनो सोलोंनो नाजा। आरो बेखौबो नोंथाङा गावनि गथ'नो फोरोंदि संसाराव एबा जिउआव गासैबो जिरादखौनो मोनजोबाब्लाबो सोलियो। बेखौबो फोरों नोंथाङा गावनि गथ'नो। जिउआव गासैबो जिरादखौ मोनजोबनांगौनिबो गोनांथि गैया, जेरैब्लाबो जिउआव सोलिनो हायो। बिनि सोमोन्दैबो नोंथाङा गावनि गथ'नो मोजाङै फोरोंलां। बोहैथि मोनो, बिरबाय थायो समजों लोगोसे। आरोबाव नोंथाङा गावनि गथ'नो बे बाथ्राखौबो फोरोंदि गासैखौबो मोनजोबोब्लाबो संसाराव एबा जिउआ सिलिंखार जागोन। बेखौबो फोरों। संसाराव थांना थानाय समाव गासैखौबो मोनजोबोब्ला जिउआ सिलिंखार जागोन। बेखौबो मोजाङै बिजिरथि हो आरो फोरों नोंथाङा गावनि गथ'नो। संसाराव थांना थानाय समाव गासैखौबो मोनफुंनायानो जिउनि थोजासे एबा आबुंथि नङा। जिउआव जुजिनानै आरोबाव गोब्राब मावनानै जा मोननो हायो बेखौनो खुसि जानानैहाय मावनानै जानो सोलों। आंखालजों दाजानाय हुदाया जिउआव दुथांनि लामाजों आगान सुरलांनायनिफ्राय खम खालामो। मानो होनना बुङोब्ला आंखालजों दाजानाय जिउआ जोबोद बेसेन गोसा। नोंथाङा सिगांनि समावहाय गावनि थैखौ गोलोमदै खालामनानै जिउआव गोबां दुखु दाहा लानानैहायसो नोङो आंखालजों गावनि जिउखौ दानो हायोब्ला बबेया मोजां बबेया गाज्रि बेखौ सायख'नानै गावनो लानो हाखायो। बिनिखायनो हरखाबै गुबुना नोंखौ गाज्रि लामाजों लिंदेरनो सानोब्लाबो बेयाव नोंहा साननो हानाय गियाना फैगोन। आरोबाव नोङो गाज्रि लामाखौहाय एंगारनानै एबा गाज्रि लामाजों थांनायनिफ्राय गावखौ हमथानो हागोन। बेनि सोमोन्दैबो नोंथाङा गावनि गथ'नो मोजाङै फोरोंलां। गावखौनो गोरा अन्थाइआव उननानै जोंथा माथा खालामनानै गावनि जिउखौ ओंथि गोनां खालाम। अब्लानो नोंहा नोंनि संसाराव एबा नोंनि जिउआव गोजोननाया थोजासे नोङो समजों लोगोसे मोननो हागोन। जेब्लानाखि नोंनि जिउआ एबा नोङो गावखौहाय अन्थाइआव जेरै उननानै मोनसे दाबा एबा सिखाफोरखौ अन्थाइआव इयुनोब्ला गोजों आरो गोबौ जायो, बेबायदि नोङो गावखौहाय अन्थाइआव इयुननानै गोरा खालामनानै लायोब्ला आरोबाव नोङो नोंनि जिउखौ जोंथा माथा खालामनानै नोङो गावनि जिउखौ ओंथि गोनां खालामना लानो हायोब्ला नोंनो संसाराव गोबां मान सनमान मोनगोन, बयजोंबो बाख्नाय जागोन। आरोबाव बेनि गेजेरजोंनो नोंनि जिउआव थोजासे जा मोनो बेजों नोंनि जिउआ आबुं जागोन आरो नोंनि जिउआव समजों लोगोसे नांगौबायदि गोजोननायखौ नोङो मोननो हागोन। लोगोफोर, आंनि बे बिबुंथिखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला आरोबाव आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला अन्नानै आंनि बे इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलां, लाइक खालाम आरो शेयार खालाम, जाहाथे आङो बेफोरबायदि मोजां बाथ्राखौ लानानै आङो उननि समाव नोंथांमोनजों फिन खनसे आरोबाव मोजाङै सावरायज्लायबावनो हानाय बायदि एबा आङो खाबु मोननो हानाय बायदि नोंथांमोननो आंखौ थुलुंगा हो। बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायो। लोगोफोर, बिदिब्ला आंनि बे भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।